7 तारीख जुलाई 2024 पार्टी आईपीएफटी दिन शाखा संगठन विशेष इयट आईपीएफटी नेतृत्वे खना 8 तारीख जुलाई 2024 सिमी जों लंग मार्च खालामनानै थाङै दङ जे इयट आईपीएफटी बिसिंखै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानि स्टेट हुड्स नामनानि प्रिफरेंस नामनानि तुयाखै जे सिनि मुभमेंट दाबि आबो कंटिन्यू प्राय 15 बছर रानिंग चलि दङ आबोनो नाहरिनो खना 8 तारीख जुलाई 2024 कांचनपुरनि आनंद बाजार थेके जों लंग मार्च खालामैयाखै समलंग एडीसी जरा जे सफाया सार जों सिनि त्रिपुरालेण्ड नो केवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि खुंजुब एवं हाक्तर भारतनि मकलक खिख्लायनायनि बागै जों बोसकां 23 आगस्ट सिनि त्रिपुरालेण्ड स्टेट डिमांड हुक दे न्यू दिल्ली जंतर मंतर ताक्लायबो जों खालायनाय आबोनो नाहारियाखै तैसा एवारनेस खालायै सिनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेण्ड तैसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमि अनिर्दिष्ट खानानि सिमि जों सफाया सार जरा सिनि एडीसी हेडक्वार्टर खमुलुं जरा जों लंग मार्च खालामनाय बिदि थां दङ अमहाय खालाय दिनै विशेष खालाय वाइ ईस्ट वाइ वेस्ट ते गोरों गोरों जागानि ओ तेलियामुरा रेल स्टेशनाव जों दाबुक यांगो कुमारघाट दिगियाव थांनायनि बागै जों नासिंलाय दङ रेल एवं सिनिरो फाइ सफायगासिनो पार्टी आईपीएफटी एजीएस तथा मुंगिया गामि आरडी ब्लक एडवाइजरी कमिटी चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा ते चिनी इयट आईपीएफटी बरम गोनां प्रणय देव बर्मा ते चिनी पार्टी आईपीएफटी गोबांमा आदमरक ते इयट आईपीएफटी गोबांमा आदमरक फाइ सफायजाक ते आगरतला बाजारघाट रेल स्टेशनाव आरोबो तियारुं लायजाक अलरेडी बरक ताबुक ट्रेन कानानि दिगियाव थाङै दङ ते जों अरबो नायसिंलायजाक अमहायके चिनी आयंगबो कांचन बरबो जोंनो नायसिंलाय दङ अमहायके दिनै जों 10 दाग कांचनपुरनि आनंद बाजाराव जों दिनै नाइट हल्ट लायो खना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिक भावे जे लंग मार्च खनाव जों जेंनाय ते आ जागाव जोंनि सेंट्रेलनि लिडार अफ थांसबनाय इयटनि प्रेसिडेंट इयटनि जीएस ते अमहाय पार्टी आईपीएफटी प्रेसिडेंट सह वाइस प्रेसिडेंट गोबां मा दंरबो थांसबैनो आबोन बागै जों मनो प्रचारनानि मुजुंगो जे आईपीएफटी त्रिपुरालेण्डनि मुभमेंट त्रिपुरालेण्डनि जे भाबि त्रिपुरालेण्डनि जे जबा आबो थागैनो दंनाय एवं जेसे दिन जरा चिनि एडीसी एरिया नो जों पुनांग राज्य नामाया सा जरा चिनि आंदोलन चिनि मुभमेंट चलेनाय आबोन बागैनो जों नेरबो आसुक फाइलेयानि जराव फानो सामहुनि जराव फानो हा दफा जादिनो हामजागै दिनै ओजाबो सिप्लार कुफ्रुं फाइसक जतन खालामो।